हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आयना बड' इउटुब चेनेल दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोथारै स्राय बरायना लागायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै आङो फाफ्लियाव खदाल बानदों आरोना लोगोफोर आं मा लायनो थांनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना ओमफ्राय आङो मा लायनो नागिरदों नै नायदो आरोना मानसिया आङो जेन्टेलखा आरोना लोगोफोर नै गस्ला आखाइ गोलाव गानबाय ओमफ्राय नै लंपेन्ट गानबाय आरोना ओमफ्राय नै जुथा गोलाव गानबाय आरोना लोगोफोर जुथा गोलाव गानबाय आङो ओमफ्राय मा लायनो नागिरदों आंजों लोगोसे थोबावबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर नायलांबाय थादो आरो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो आं मा लायनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो ओमफ्राय नै लोगोफोर लामाया नुवाखै माबायदि हाग्रा गेजेरजों फिसानो फैनांगौ जायो आरोना लामाया ओमफ्राय बेजोंनो मोसौ होबोयो आरोना ओमफ्राय बेजों थाङोब्ला माइ दुब्लि मोनगोन आरोना लोगोफोर माइ दुब्लि मोनगोन ओमफ्राय बेजों दालां गैया आरोना ओमफ्राय नै रबार बागानखौ नायना लादो आरो जोंनि न' खाथिनि आरो सासे मानसिनि न'खरनि 5 बिगा दं आरोना बे रबार बागाना गासिबो फसरजोब्बाय आरोना नै लोगोफोर नायना लाब्लानो जाबाय फसरबाय आरोना ओमफ्राय बैयावबो खथा दङ आरोना फसरजोब्बाय आरोना ओइ खथा दंजोबो आरोना फसरजोब्बाय ओरैजाय माइ दुब्लि मोनो आरोना बेखौ बारलांबा ओमफ्राय नै बियो दैसा गाथोनमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेहाय रेस्ट थालांबाय आरोना ओमफ्राय हौरैथिंसो जाबाय आरोना दैसा गाथोना बैथिंसो जाबाय आरोना बै नैबेहायसो बे खन्द'आवसो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे फुराना दै रेस आरोना ओमफ्राय दायो बेहाय आङो फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे जोंहानि मोसौ आरो जोंहा गासै मोसौआ माबा दं आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो नैबेखौ नायना लादो आरोना लोगोफोर बेयो मा खुरनाय बेखौ नायना लाग्रोदो आरोना लोगोफोर आङो लोगोफोर खांख्राइ जावनो फैदों आरोना लोगोफोर नै बे खुरनाय दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नै खुरनाय दंजोबो आरोना लोगोफोर नै ओरै खांख्राइ खुरनाय दंजोबो आरोना लोगोफोर नै खांख्राइ खुरनाय ओमफ्राय ओरैबो खांख्राइ खुरनाय आरोना लोगोफोर नै खांख्राइ खुरजोबनाय आरोना लोगोफोर रद दंजोबो खांख्राइ खुरनाया लामनो खांख्राइखौथ' जावनो फैबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय माबेसे मोनगोनथाय नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों खिन्थानो नाजानोसै आरो माबेसे मोनगोन नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो आं खांख्राइ खुरनायखौथ' मोनफैबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नुखाबाय जानांगौ ओमफ्राय आं दा खांख्राइखौ जावहैसिगोन आरोना ओमफ्राय माबेसे मोनो नायनोसै आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो आरो लोगोफोर अब्ला थुदो खांख्राइ जावनायखौ स्टार्ट खालामनोसै आरोना लोगोफोर चलो जावलाना लाग्रोसै आरोना लांदां नै ओरै देखायना होबाबा नै केमेरायाव हमलाय केमेरा हमलायनोसै मा नै हमना होदो फार्स्ट टाइम मोनबाय नै लोगोफोर ओरैनो नायलाय ओरै खेबलाय नैयाव मासे मोनबाय आं नै दायो नै जों दा आं दा बहनियाव मोनसेजों थुदजेम बहनि मोनबाय नै लोगोफोर बहनि मोनबाय मोनबाय आदै नै खांख्राइ गुदुं आन्दाय नै मासे मोनबाय आरोना खेबबावबायमोन आंखौ मानै जाबाय बेजों मानै जाबायना मानै जाबाय हारुवाखौ मोनहा माथो खांख्राइखौनो फिसा फिसानो गथ' थांथारो नामा नालाय गोरलैयानो गोथौ थाङो नै माथाम जाबाय आरो दासो माथाम मोनबावबाय बारा गिदिर नङा नै बेबो फिसासो नै खांख्राइयानो नै नांबाय मोननांबायमोन लामायानो गैया गोरलैसो गोरलैसो नै खांख्राइयानो ना गोरलैसो लोगोफोर माथो खालामनो ना खांख्राइयानो मारै गिदिर गैया एफा गोथौ नाखौ खनना मोनो आयौ थांदों आरो थांदोंसो मोनबाय लोगोफोर नै
इबारनानै हारुवा मोनबाय हारुवा इखोदो जोला हारुवा नै नायदो जोला आरोना बेयो गिदिरथारना नुबाय सिनायबाय सिनायबाय हा हारुवा आरोना लोगोफोर हारुवा मासे मोनबाय दासो वाव नै नै फिसासो नै गोजा जायो जाजायो बोरै नै फिसासो हे फिसा नङा ना आयौ बिदि बालुनो ओमफ्राय नै दैसा खाथियाव दा लेवब्रा होनोसै आरो नायदो आरो लोगोफोर आं माबायदि लेवब्रा होयो नै स्टाइल बरानि खांख्राइ जावफैनायखौ माबायदि मोनखो नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना दा आं नै जुथा गोलाव आरो आखाइ गोलाव गाननानै माबायदि लेवरा होनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरो वाव हागोन हाया आङो गोदो उन्दैयाव लंथं लंथं दुगैनाय समाव हायोमोन आरो गोदोथ' उन्दै समाव माने लंथं लंथंसो दुगैयोमोन नालाय दानाथ' उन्दै माने फेनजाङिया गानो आरो दा आङो लेवरा होनोसै हागोन हाया हायाफोर गैला गोदोनाफोर सन्थ'क मोनगोन आरो ना लोगोफोर मा खालामनो आयौ हायोलै माथो हायो हादोंना बिदियाव हले हाला आङो बिदियाव हाला ओइ वाव सासे बावबाय लेवराखौ खनसे एबार जुथाखौ खुनसै आं लोगोफोर बारा मोजां होनो रोङा गन्थंआव दै हाबजोब्बाय बारा मोजां होनो रोङा लोगोफोर गन्थंआव दै हाबजोब्बाय आरो ना नै लोगोफोर नायना लादो आरो ना बे जोंनि गामिनि दैसा गाथोन आरो ना दुगैनो बेहाय साम' खांख्राइ ना बिराद मोजां मोजां ना मोनो आरो ना लोगोफोर बेहाय साम' जानोबा बिराद गोथाव आरो ना जोंनि साम'आ बे दैसा गाथोननि साम'आ बिराद गोथाव आरो ना साम'आ बिराद मोजां आरो ना दैया जोंनि गामिनि दैसा गाथोन बियो बरिया ना मोनखायो आरो ना बेहाय साम'खौथ' बुंनाङा आरो ना बिराद मोजां गोथावखा आरो ना साम'आ जोंनि दैसा गाथोननि साम'आ दा नै गथ'फ्रा दहाय आंखौ केमेरा हमग्राफ्रा दे 10 बार हो 10 बार हो दे र' रेडि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 30 जानजिया फैदों नोंना जानजिया ओरै फैदों ओरै गोबनो मोना खिथु गांगुर जानो मोना दा 30 बार हाबाय आरो ना नैबे एकदम लरफै हायासै बुग्रा जोंहा ना दिनैनि मोनानि ओंख्रिया माने जोंहा खांख्राइजों खामब्रेंगाजों जागोन आरो ना लोगोफोर खामब्रेंगाखौ आं दायो न' खाथियाव लायबाय आरो ना बै न' खाथियाव लायबाय आरो आङो गामियाव लायबाय आरो ओमफ्राय नै खामब्रेंगाखौ नायना लादो आरो ना लोगोफोर माबादि ओमफ्राय नैबेखौ आं जानो नागिरदों आरो ना लोगोफोर बेखौ जानो थाखाय आं लेबना लाबाय आरो ओमफ्राय संख्रि बानलु लाबाय आरो ना लोगोफोर दायो आं जासिगोन आरो ना लोगोफोर खामब्रेंगाया नै ओमफ्राय नोंथांमोना दा आंनि खांख्राइ जावनायखौ नुबाय आरो ना लोगोफोर माबा ना 6थासो मोनबोदों खोमा माबेसे दंहायो खांख्राइया सानाखै 6थासो दं खोमा हा 7था ए 7था माने जोंहा जाग्राया 7थाल' नङा माने गोग्लैगोन आरो ना 7थायाव बेनो आरो ना जोंना दा मोनानि ओंख्रिया खामब्रेंगाजों माबायदि गोथाव मोनो जायफोरा जाफेरदों माबायदि गोथाव मोनो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरो भिडिअनि गाहायाव आरो अब्ला आङो दायो नै लेबना लानाय खामब्रेंगाखौ जानोसै आरो ना लोगोफोर अब्ला जाना लानि आं संख्रि फुनबाय नै आं थाइसेल' जागोन आं बेखौल' जागोन खामब्रेंगा खांख्राइ जाबा मा जायो मिथिया आरो ना जिखुनु जानो मोजां मोनो आरो खांख्राइ खामब्रेंगा जानो
दिनैसो फार्स्ट टाइम जालायबाय नै देग्लायनि बोसोराव गोखै खामब्रेंगाया जाबावो नुलायलायदों खामब्रेंगाखौ दंबावो नै जाबावोबा जाला होमब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरो ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब लाइक खालामना होबानो जाबाय आरो लोगोफोर नायना लादो आरोना लोगोफोर नै बेनो आरोना बेजोंनो बोथिसे जायो जोंना ओंख्रिया फाइनालि लोगोफोर खामब्रेंगा खांख्राइया मोनबाय आरोना लोगोफोर नै मोनबाय दायो जानोसै आरोना लोगोफोर दिनैना जोंना ओंख्रिया खामब्रेंगा खांख्राइ आरोना फाइनालि दा मोनजासिगोन आरोना ओंखामखौ खुरखाबाय आरोना लोगोफोर नै वाव जानोसै